Hello friends, welcome to my YouTube channel Gerem Sari Mar channel no sugas ke berborana tapai. So dinin video ate vlogging jane ngarna ise technical line ni mane YouTuber sun takai gorang thi arna be video ang da video jabai Kind Master ni watermark ko mabri khomoro. So be khalana da banaiding. So nusra video ko naide jobjasim jobnaini unaw logo monfिनगोन. Welcome back to Gerem Sari Mari how to remove watermark in Kind Master. So जों फार्स्टआवनो Chrome browser थांनांगोन. Chrome browser थांनानै टाइप खालामनांगोन जे Kind Master mod apk. Kind Master mod apk. So बेखौ जों सर्च खालामनांगौ. First time Kind Master नि watermark को माबायदि खोमोरनो. So जों फार्स्टआवनो जेथिंबो नायनो नाङा. फार्स्टनि मोनसे एड्रेसआवनो क्लिक खालामना खादो गोजौनियाव. बेवहायबो जेबो नों नायथिं नायथा खालामनायनि गोनांथियानो गैया. डाइरेक्ट स्वाइप आप खालाम गोजौथिं लांनानै बेवहाय डाउनलड एपीके नुगोन. बेवहाय क्लिक खालामखा डाइरेक्ट लोगो ओमफ्राय बेबायदि फैबावगोन. बेवहायबो जेबो नायनायनि गोनांथि गैया. मात्र आंनि भिडिअखौल' नायबाय था नोंसोर थाबनो. बेवहाय गाहायथिं लां माने स्वाइप आप खालाम आरोना. बेवहाय मोनथाम अपशन फैगोन. मोनथामनि गेजेरनियाव क्लिक खालाम डाइरेक्ट ओके मारना हो. होमबानो डाउनलडिं स्टार्टिं जाखागोन. स' भिडिअखौ नायजोबथार दै लोगोफोर. आंनाथ' डाउनलड जाखाबायानो. ओमफ्राय बेबायदि डाउनलडिं स्टार्टिं जागोन आरोना. स' बेवहाय एसे सम नेनांगोन नोंसोर डाउनलड जानायखौ. 60 MB ना मा ओरै दोङो. So download जानायखौ नेनांसिगोन. So guys आंना डाउनलड कमप्लिट जासिगोन. डाउनलड कमप्लिट जानायनि उनाव नोंसोर दा इनस्टल खालामनांगोन एपखौ. इनस्टल खालामदो एपखौ. इनस्टल खालामनोथ' बयबो रोंखागोन ना. So इनस्टल खालामदो. इनस्टल खालामखांनायनि उनाव नोंसोर डाइरेक्ट होम पेजआव थांदो. इनस्टल कमप्लिट जाखांनायनि उनाव होम पेजआव थांनानै नागिरहैदो एप्सखौ बुकिं थाखो बबे खनायाव हाबना थाखो. स' नागिरनायनि उनाव मोननायनि उनाव अपेन खालामदो Kind Master. आंनाथ' अलरेडि डाउनलड जाखांबायानो. ओमफ्राय नोंसोरनो दा आं खोन्थिनोसै माबायदि जायो माने वाटारमार्क ओंखारोना ओंखारा. स' आं जायखिजाया मोनसे भिडिअ लानोसै आरोना. भिडिअ लानोसैब्ला ओरैनो जास्ट मोनसे भिडिअ नोंसोरनो ससे ओरैनो खालामनानै खिन्थिगोन माने वाटारमार्क ओंखारोना ओंखारा. नोंसोर नायबाय थादो. स' आं बे भिडिअखौ नोंसोरनो खालामनानै खिन्थिगोन ना. आं दा एक्सपर्ट खालामगोन 1080p आव. स' नायबाय थादो दै वाटारमार्क ओंखारो ना मायो. एक्सपर्ट कमप्लिट. स' भिडिअखौ नायदो. स' भिडिअआव जेबो वाटारमार्क गैया नंगौना. आइ थिंक बे भिडिअखौथ' बयबो नुखादो जानांगौ. बेबायदिनो वाटारमार्क ओंखारा आरोना. स' थेंक इउ नायनायनि थाखाय भिडिअखौ. स' गाइस भिडिअखौ नायना माबायदि मोनखो खोन्थाहरदो आरो लाइक कमेन्ट शेयार बेखौथ' जुरुर खालामफा. लोगोसे आरो साबस्क्राइबखौबो खालामनानै होदो. स' दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन. स' नायनायनि थाखाय गोजोन्थों बयखौबो.